अर्गें सफैबाय जोमै औ सफैबाय माबोरै दं अर्गें आंनि हालोदखौ आरो मा बुंनो आंनियालाय बिदिनोसै दिनै बेसेबा गोबावनि उनाव नोंखौ नुनानै गोजोननाय मोनदों नोंलाय माबोरैथो दङ जोमै अर्गें नों जोबोद दुखु मोनबाय नङासै आं नोंखौ जोबोद दुखु होबायना दुखुआ दंमोनब्लाबो दिनै आं नोंखौ लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों दिनै नों आंनि खाथियाव फैबाय आरो बेनिख्रुइ देरसिन मा थाबावनो जोमै अर्गें नाथाय आं दिनै समनि बुब्लियाव बैथा गैयि दिङा बायदि जानांबाय बेसेबांबा गुवार लैथोआव बारजों बुखारलांजाबाय जोमै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों मा बुंदों आं जेबो हमना मोनासै आंबो जेबो हमस्लाबनो हायासै अर्गें आं दिनै फानजारियाव जोबथेजानाय दाउ मैना राहा गोमाजानाय सासे सुबुं आं गावनि गोसो बायदि बिरनो हाया बेफोरखौ दोनथ'दो बुंगौमानि रावखौ आंहा नोंजों मोनसे गोनां खामानिसो दंमोन होमब्ला नों खामानि थानायखायसो आंजों फैदों दे बुं मा खामानि अर्गें आंनि जुलिनि खालारा थि जाबाय हो जुलिनि खालारा थि जाबाय हायोबा नों आंनि गोथार जुलियाव नुजाथिहैदो आं नुजाथिब्ला नों गोजोनगोन ना नों सहायनो हागोन जोमै ओहो आं हानाय नङा आं एसेबां अन्थाइ बिखा जानानै नोंनि जुलियाव नुजाथिनो हानाय नङा